फैसा हरग्रासो नोंसोरना फैसा हरग्रासो बिजेपिसो बिजेपि सरकारसो बिसोर बहा दानो हानांगौ जाखो इसिबां गोरिबफोरनि स्किम महिलाफोरनि स्किम होदों आइवाइनि माबानो सेल्फ हेल्प ग्रुपनि माबा सेल्फ हेल्पखौ दानजोबगोनलाय गावसोर सिगिगासिनो जायगा जायगा खिन्थु गोजौआव होनाखै प्रमद बर' होनाखै सोरबा होनाखै बे जायगानि इउपिपिएलनि मानसिफ्रा होनो जाहैदों सेल्फ हेल्पनि मानसिखौ दानजोबसिगोन अरुणदयनिफ्राय दानसिगोन आइवाइनिफ्राय दानगोन गासैबो दानजोबगोन पिएमकिसिनिफ्राय दानगोन आरो बिसोर मा सब दानो हागौसो फैसा सोर फैयो फैसा हरग्रासो नोंसोरना फैसा हरग्रासो बिजेपिसो बिजेपि सरकारसो बिसोर बहा दानो हानांगौ जाखो दिनै नोंथांमोना मिथिगौना भटआव जोंनि भटआ 100टा भटनि गेजेराव 65टा भटआ नन ट्राइबेल बेनिफ्राय 35टा भटआसो ट्राइबेल बर' राभा बायदिसिना ट्राइबेल दा 65टा नन बर'बा 35टा जुदि ट्राइबेलब्ला बहा देरहागोन दा दिनै इउपिपिएलजों बिपिएफजों ज' जाब्लाबो बहाय थाबाय जोंहा बिजेपिआव दं 10% 20% दंखायो आरो ओरैहाय 65 भाग 100 भागाव 65टा भटआ 15 भागखौ गारबाय जों जेनेबा बे मुस्लिम धोरोमाव माखासेया दा 50टा जा दंखायोना 50टा बर'फोरनि आर्टिफिनि जों मोननाय राभा बर' माखासे 10 भाग मोननाय 100 जोंना 60 भाग भटआ जोंहा दंखायो होमबा देरहानाया देरहागोन बिजेपिआ देरहागोन उनाव बिजेपिआ सरकार बे सिदा खोथा रायज्लायग्राखौ साननांला बिसोर बुंनो हागौ जों बिपिएफजों ज' जाहैयो इउपिपिएलआ जों देरहागोन आसा दाखालामखौ कुनु नन बर' मानसिया कुनु हारसा मानसिया दा इउपिपिएल भट नागाराखै थांनाय एमपि भटआव जों जायगा जायगा हाबदों खोनादों আমি কেনেকৈ ইউপিপিএল ভোট দিম আমি নিদিমরে কি করে আপনাকে কি দর করে থাকে ओमफ्राय बुंबाय जों मदिनि नामाव मदिया मा मावदों बयबो मिथिगौ मदिया देशनि थाखाय शान्ति लाबोदों जौगाखांनाय गासिबो गोरिबनि थाखाय खामावदों गासिबो बिथांमोना मिथिगौ बेखौ बुंनायाव बिजेपिनि थाखाय मदिनि थाखाय जों खिन्थु भट होनोसै खिन्थु दस्रा समाव जों होनाय नङा दा बेखौ जों नुबाय आरो दा ओमफ्राय दिनै जोंना मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों जोङो आलदा गेलेगोन गेलेखांनानै सोरजों गेलेयो सरकार दाया उननि खोथा इउपिपिएलजोंबो दानो हागौ बिपिएफजोंबो दानो हागौ दा ओंखायनो जोङो गावबा गाव खामानिखौ मावनांगौ दिनै गोबां जोंखौ माने हेंथा होदों माबादों होथों जों थाखाय खिन्थु जोंनि गोसोआ सिन्था खालामनो हानाय बयहाबो जाबाय बयबो साननो हाबाय दा जोंहा बड'लेण्डनि जेबो गैला इसु गैला दाख्लै सुक्तियाव गारबोबाय जोंहा जौगाखांनाय नांगौ दा जौगाखांनायखौ जोंनि भारत सरकार आसामखौ ओरैबायदि होगादों इसिबां गोरिबफोरनि स्किम महिलाफोरनि स्किम होदों आइवाइनि माबानो सेल्फ हेल्प ग्रुपनि माबा सेल्फ हेल्पखौ दानजोबगोनलाय गावसोर सिगिगासिनो जायगा जायगा खिन्थु गोजौआव होनाखै प्रमद बर' होनाखै सोरबा होनाखै बे जायगानि इउपिपिएलनि मानसिफ्रा होनो जाहैदों सेल्फ हेल्पनि मानसिखौ दानजोबसिगोन अरुणदयनिफ्राय दानसिगोन आइवाइनिफ्राय दानगोन गासैबो दानजोबगोन पिएमकिसिनिफ्राय दानगोन आरो बिसोर मा सब दानो हागौसो फैसा सोर फैयो फैसा हरग्रासो नोंसोरना फैसा हरग्रासो बिजेपिसो बिजेपि सरकारसो बिसोर बहा दानो हानांगौ जाखो नोंथांमोना खुनुदिन दाबि बिसोर जेबो खालामा आंखौ खावलायदों नोंथांमोनखौ गिनांगौनि गैया जोंहा जोंनि सरकार गोजौआवबो सरकार बहायबो सरकार जेरावबो सरकार दाख्लै एमपि इलेक्सनाव आसामाव 126टायाव 96टा एसेबो जोंहा देरहाखानाय दं नेक्स्टआव 2026आव बिटिसिआव माबा बिजेपि सरकार आसामाव फैखागोन आरो दिल्लीयावथ' सोरबा दंखायो होमबालाय मा दंफैयो सोरबा बायदिसिना लाबो खालामो जों बुङा बिथांमोना पार्टि खालामनाङा खालाम गोजोननायनि थाखाय मावदों नंगौ सक्ति लाबोदों सक्ति जादों प्रमद बर'आ इस्लाम खालामदों खिन्थु गोजौआव जोंनि सरकार थाबाय मावबाय शान्ति लाबोदों दा शान्तियाव जों बयबो हारसा बर' आदिबासि नेपालि बङालि मुस्लिम जों ज'यैनो बिटिसिआव थांनो थानांगौ